जोंनि गभर्नमेन्टनि जि थांखि बेखौ जोङो मार्च दानाव जोङो फोसावगोन। किमान दूर हयतर कथा आहिब नोवारे 100% आहिबले सम्पूर्ण कथा रेडी হৈ আছে। জাস্ট তেও বাৰ এটা ভাল বাৰ এটা চাই লৈছে, ভাল দিন এটা চাই লৈছে, সেই দিনাখনে তেও আমাৰ দলত যোগদান কৰিব। पलिटिकेल प्लेटफर्माव सोरबा पलिटिकेल पार्टिया गावनि पलिटिकेल पार्टिखौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैनायाव जों रायजो राजानि जेबो खहा गैया। दिनै जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोर पलिटिकेल लिडारफोरा जों रायजो राजानि बेसेन गोसा भटनि हेफाजाबजोंसो गावबा गावनि पलिटिकेल लिडारनि आबुं महरखौ जाफुंसार खालामनानै लानो हायो। दिनै जों रायजो राजाफ्रा सोरबा पलिटिकेल लिडारनि बान्दर बायदि बेनिफ्राय बैसिम बास्लायबाय थानायखौ दालाय बास्लाय जों रायजो राजानि सिगाङाव फावथिना दिन्थिबाय थानायखौ जोंहा नायनो गोनां, खोनासंनो गोनां आरो इम्पर्टेन्ट होनो गोनांनि जेबो दरखार गैया रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो जों रायजो राजाफ्रा जेब्लायबो एलार्ट जानानै थानांगौ। मानि थाखाय मिथिगौना? जों रायजो राजानि एसे गोरोन्थिनि थाखायनो आरोबाव जोंनो भुगिनो गोनां जानानै फैयो। जेरावनोखि सोरबा सासे गोरोन्थि दैदेनगिरि, गोरोन्थि लिडारखौ जोङो सापर्ट होफ्लांना लानानै आरोबाव नेक्स्ट टाइमनि थाखाय जोंनो भुगिनो गोनां बाध्य जानानै फैयो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? মই বিশেষ আমাৰ মাজত কথা কৈ পেলাই সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিবলৈ নিবিচাৰোঁ। হাগ্ৰামাৰ দিনত 17 বছৰে ভাতৃঘাতী যিটো সংঘৰ্ষ আনিলে, বৰ অনাবৰ যেটো আমাৰ মাজত সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিলে তেখেতৰ দিনত, এই দিনটো আকৌ কোনোবা দুষ্ট চক্ৰৰ মাধ্যমেৰে উচুতিনি ঋতু আকৌ হ'ব বিচাৰিছে নেকি, এইটো আমাৰ ভয় লাগি আছে। ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে, গৈ থৈ লাষ্টত হাগ্ৰামাৰ কাণ্ডতে ঢুকটো নগ'লে হ'ল। दा सरकारनि EM मानगोनां रंजित बसुमतारी बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखाबाय। दे दाख्लै बावैसो सिगां सासे मुस्लिम जेहादखौ हमनो हानाय जादों आरो गोबां रोखोमनि माने आइजेंफोरखौ बोखांनो मोननाय जादों। दा बैफोर माखासे जाथायफोरखौ दिनैयो मानगोनां रंजित बसुमतारी बिथाङा डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि मानगोनां हाग्रामा महिलारिखौसो टार्गेट खालामनानै रुजुनानै बाथ्रा बुंनायखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि 17 इयार्स गभर्नमेन्ट सालायलांनाय समफोराव जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफोरा जानानै थांबाय, बैफोर जानानै थांनाय जाथायफोरखौ दिनैयो पलिटिकेलि मोनसे इस्यु खालामनानै सोरबा सोरखौबा रुजुनानै बाथ्रा बुंनाया जों रायजो राजानि थाखाय बेसेबां गनायथावना। आरो जाय लिडारा बेफोरबायदि बाथ्राखौ गावनि खुगायाव गावनि पलिटिकेल केरियाराव लानानै मोनसे पलिटिकेल इस्यु खालामनानै जोंनि सिगाङाव फोरमायनो नाजागासिनो दङ। दा बैफोर लिडारनि सान्थौआ बेसेबां गोजौ थाखोनि सान्थौ जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन? दिनै जानो हागौ सोरबा पलिटिकेल लिडारा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें खालामनो थाखाय गोसोबायदि बाथ्राफोरखौ पलिटिकेलि इस्यु खालामनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोस्रावबाय थायो। जोंनि हारिनि गेजेराव जानानै थांनाय बै समनि माखासे जाथायफोरखौ नङाब्लाबो पलिटिकेल स्वार्थबादीनि थाखाय जोंनि हारिनिनो सोरबा पलिटिकेल लिडारखौ जाबसिननानै रुजुनानै दायनिगिरि खालामनो नाजाबाय थानाय जा पलिटिकेल इस्यु, बेसो बयनिख्रुइबो माने लाजिनांथाव बाथ्रा जानानै फैदों दिनैनि बे समाव। दा बैफोरबायदि पलिटिकेल लिडारा पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों, पलिटिकेलि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि हारिखौ लोगोसे जोंनि हारिनि इयुन जेनेरेशनखौ माबोरैहाय दैदेनलांनो नाजाखो बा सानखो, साननो गोनां बाथ्रा। दिनै आसाम स्टेटनि बाथ्राखौ आं बुंनि। दिनै आसाम स्टेटआ सोरनि, बबे मोनसे हारिनि जों बयबो मिथिखायो। दा बैसोरो गावसोरनि हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ, बैफोरो गावजों गावनि गेजेराव, गावसोरनि हारिनि गेजेराव जानानै थांनाय समनि माखासे इन्सिडेन्टफोरखौ लालायनानै पलिटिकेल प्लेटफर्माव मालाबाबो रुजुनानै सोरबा सासेखौ दुसिनानै थांखिनानै बुंनायखौ जोङो नुनो मोना। बेफोरबायदि सेन्टिमेन्टखौ जोंनि हारिनि दा समसिमहालागै जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङ, नोंसोरो लानो रोंनांगोन, सोलोंनांगोन। मिथिबाय? बेफोरबायदि मोद्ला मोदसि जोंनि हारिनि गेजेराव जानानै थांनाय जाथायफोरखौ बुरखां जोंनि हारिनि सोरबा बर' लिडारखौ दुसिनो दायनिगिरि खालामनो नाजानाय पलिटिकेल सिस्टेमा सोलिनाय नङा।
फार्स्ट अफ अल लिडार होननानै रेसपेक्ट होगोन सन्मान होगोन नाथाय जों नोंखौ सन्मान होगोन नोंबो जोंखौ सन्मान लाखिनो रोंनांगोन नङाब्ला फैबाय थानाय समाव नोंनि पलिटिकेल केरियारा जोबस्रांलांनायजों लोगोसे फार्स्ट अफ अल नोङो जोंनि बर' हारिनि माखासे नेमखान्थिनि गेजेरजों नोंनि गोरोन्थिनि थाखाय फिननायबो होनो गोनां जानो हानाय आरो जेब्लासिमहालागै जोंनि आद्रा थानाय जा सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिमोन बे थांखिखौ जाफुंहोनो हायागौमानि जोंनि हारिया जोंनि हारिनि सिस्टेमा बेफोरबायदिनो दिनै एसे गाबोन एसे सानफ्रोमबो अशान्तिनि थासारिजों थानो गोनां बाध्य जानानै फैगोन बेखायनो फार्स्ट अफ अल दिनै पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय था जोंहा अबजेक्सन हमनांगौनि बाथ्रा गैया नाथाय माखासे लिमिट्स आरो बेन्दोंफोरखौ क्रस खालामनानै जेन पलिटिकेलि डिबेट दा खालाम लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव जालांनाय माखासे जाथायफोरखौ इन्सिडेन्टफोरखौ बुरखां पलिटिकेल सिस्टेमाव लाबोनानै जोंनि आबहावाखौ गाज्रि गुबुंले खालामनोबो दा नाजा आरो जायफोर पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि पलिटिकेल सार्थबादिखौ लानानै जोंनि हारिनि जारिमिननि जालांनाय बाथ्राफोरखौ बुरखां बेफोरबायदि आबहावाफोरखौ गुबुंले खालामनो नाजाबाय थायोना बैफोर लिडारफोरा खिन्थु सांग्रां थाखा जाय सियाराव जिरायनानै दङ बे सियारा नोंनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बे सियाराबो जों गासै रायजो राजाफोरनिसो मोनसे सम्पद बेखायनो गोसो जायोब्ला जों रायजो राजाफ्रा नोंखौ बोख्लायनोबो हायो नोंखौ दैखांनोबो हायो बेखायनो फार्स्ट अफ अल जों रायजो राजानि सिगाङाव माबा मोनसे कमेन्ट शेयार खालामनायनि सिगां जों रायजो राजानि बाथ्राखौ एसे सानग्रो जाय कमेन्ट्सखौ जों रायजो राजानि सिगाङाव शेयार खालामगोन बे कमेन्ट्सआ रायजो राजानि थाखाय गनायथाव नंगौना नङा एक्सेप्टेबल नंगौना नङा बे बाथ्राखौ गासैबो लिडारफोरा सानग्रोनानै गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव आगान होलांबाय थायोब्ला जों गोजोननाय मोनगोन लोगोसे बे मोनसे खावलायनाय जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि बिथांमोना गावसोरनि साननाय हनायखौसो बुंदों आरो बे भिजन डकुमेन्टआव बिथांमोननि साननाय हनायखौसो जोङो लिरनो फोरमायदों जोंनि गभर्नमेन्टनि जि थांखि बेखौ जोङो मार्च दानाव जोङो फोसावगोन जोंनि गभर्नमेन्टनि जि भिजन डकुमेन्ट बेखौ मार्च दानाव फोसावगोन आरो जेब्ला मोनसे हारिया गावनि गांनाय उखैनायखौ मोना गावनि बायदिसिना जेंनाफोराव थाबाय थानो गोनां जायो बे हारिया गुबुननि फारसे एसे गाज्रि नोजोरजों नायो एबा गुबुननि सायाव हिंसा जायो दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे गुबुन हारिफ्रा जोंनि फारसे हिंसा जाया जोंनि फारसे गाज्रि साननाय फैया जोंनि हारिनि फारसे बिथांमोननि जि आगोलनि समफ्राव गाज्रि नोजोरमोन बे जाहाथे जोबलाङो आरो उननि समाव जोंनि जायखिजाया मोजां खामानिखौनो बिथांमोना मदद होनो हायो बेबायदि मोनसे थासारि दानानो नैबे भिजन डकुमेन्टखौ बानायनाय जादों गोबांथार हारि माहारिनि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट जोङो बेवहाय फोसावदों आरो बेखेवदों दा बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंजों लोगोसे माखासे माहारिया रायजो जायो बिथांमोनाबो जौगानो लुबैयो बिथांमोनाबो रैखाथि लुबैयो बिथांमोनाबो गोजोनखौ लुबैयो नाथाय गोबां समाव खामानि मावनो थाखाय बबे लामाजों आगान सुरगोन बेखौ मालाबा बिथांमोना सोरबा सानस्लाब हाया जायो आरो सोरबा गुबुन गुबुन दिंग्राय बिन्दोआव सफैनो गोनां जायो दा नंखायनो बिथांमोननि सम होनाय मेम'रेन्डाम बिथांमोना सम होनाय माखासे आर'जलाइ आरो माखासे बिथांमोननि मिडियायाव ओंखारनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेवहाय भिजन डकुमेन्टखौ बानायदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि गोबां ग्रुप्सफोरखौ फकास ग्रुपफोरखौ लोगो हमनानै आइजोफोर फरायसाफोर आबादारिफोर लोगो हमनानै सावरायनाय जादों जे बे माहारिया मा हास्थायदों मा लुबैदों मा जेंना दङ दा बेफोरखौनो लानानै भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों जों बर' माहारिया जेरै मोनसे गेरेमसा हारि जानो लुबैयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांदो जोंनो मोनसे नोजोर होलांदो बे जाबाय बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जानांगोन आरो बिनि थाखायनो दिनै जोङो सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि जोंनि हारिमु जोंनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावदों थिग बेबायदिनो गुबुन हारिफ्राबो जाहाथे जौगालांनो हायो जेखौ बड'फाया बुंदोंमोन लिभ एन्ड लेट लिभ आरो दा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बुंदों जे बिकसित भारत जानांगौ आरो लोगोसे भारताव
सबके साथ सबके विकास बयजोंबो लोगोआव लानानै आवगायलांनांगौ बे गासैबो बाथ्राफोरा दिनै मोनसे बिन्दोआव गोरोबफैदों नंखायनो बड'फानि थांखिजों जोंनि माहारिजों लोगोसे जोंजों रायजो जानाय माहारिफ्रा जाहाथे एना एनि जाया जोंखौबो सुथुर लाया आरो इयुनाव जोंनि माखासे थांखिफोरखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना मदद होयो दा नंखायनो जों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय भिजन डकुमेन्ट बानायदों आरो बिथांमोनाबो जोंखौ मदद होनानै जोंनि आल्टिमेट गल जोबथारनाय थांखियाव जाहाथे जों सहैनो हायो बेसिम जोङो आवगायलांगोन